अन्दागा लोगोफोर नै आङो रायमाना जे नेसनेल पार्कनि गाहायावनो आरोबाव मोनसे जायगायाव जोङो वाटार पार्क जाय एक'लेन्डफोर बायदि गुवाहाटियाव थानाय दिनै बेहायबो गोबां गारि मथर लानानै दिनै फैनाय नुदों नाथाय बिनि अनगायै गोबां गारि मथर गोनांफ्रा दा थांफिनजोब्बाय नै जों दा बेहाय हाबनोसै मानोना बे जायगायाव दुगैनो थाखाय गोबां फैयो आरो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो गुबुन गुबुन सुबुंफ्रा बे जायगायाव फैयो दुगैनो आरो बे जायगायाव दखानफोर नै आनारसफोर फानदों आरो बाजारफोर दङ नायदो बिदिनो जों दा बाहाय हाबनोसै माबायदि बे वाटार पार्क दुगैग्रा मानसिफोर जों दसे उनाव हाबनानै जोङो बाहाय नायनोसै बेयो जोंनि रायमना वाटार पार्कनि टिकेट बुथ 8 नाम्बार 7 नाम्बार 9 नाम्बार नै गोबांथार काउन्टाराव माबोरै दं मोजां नोंसोर बेसे गोबाव जाखो बाहाय साख्रि मावनायालाय हा बेसेबां मोनो सेलारिया हा दाबो मोनथ'वाखै फैसा दांनो मोनाखै नोंसोरो आयो दे मोनगोन दा ओमफ्राय दिनै गोबां मानसि जादोंना जायाखै जादों ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै नोंसोरलाय मोनजाबाय सोर होखो ओंखामखौलाय न'आव जाबोदों ना लाबोफायो मालाबा रसा नाङो नामा दे जोङो दाथ' जों लास्टआवसो फैबाय ना ओमफ्राय टिकेटआ बेसेबां सानसेयाव सासेयाव 300 बेसे गोबाव दुगैनो मोनो गोबाव दुगैयो साबसे बाहाय कर्मचारिफ्रा साबसे दं 45 आदसा मोजां ओमफ्राय गासै हौवाफोर बयस एन्ड गार्लस दंना गैया नोंसोर फरायनाय दा ना दासो ABCD फरायदों दे मोजां आयं सना बाबाबो फैदों नै ओमफ्राय नै बाहायबो नोंना मा नाम जों हाबैसै दे नानि बेसेबां मोनो सेलारिया नोंहा सेलारिया सेम मोनबाय सेलारि मोनथ'वाखै देनां मोनबा जोंनो मिस्थि जाहोदो दे दे अके थेंक इउ दे आंनि स्टुडेन्टस गोजा गासिबो नै टिकेटआ बाहाय हाबनांगौ अपेन जों बाहाय हाबनोसै सोरबा दं जोंनिखौ स्पेसियेल हाबहोसिगोन दे all my students दे बेसेबां मोनो सेलारिया नानि नों मा मिनिखो मोनथ'वाखै नोंसोर दुगैना दुगैयाखै दुगैखांबाय दे गावसोर दुगैनाय मानसि लाबोयो गावसोर दुगैयाबा वाटार पार्क रिच वाटार पार्क जों दा नैबे हाबबाय नै दुगैनायाव जों दाथ' मानसिया खम जाबाय दुगैगासिनो दं गोबांथार जायगानि मानसिफ्रा बे जायगायाव दुगैनो फैयो गुसु ना गरमथाय बबे जायगानि फैदो जोंनो नै दुगैनायखौ नायगासिनो दं नै माबा जायगा जोङो लागासिनो दङ खुलुमनाय थाबाय अनदायग्राफोर दिनै जों बे समाव ज्योति प्रिया मिउजिकनिफ्राय बे जायो जोङो नेसनेल जेरै रायमना
पार्कआव नायनायजों लोगोसे आरोबाव दिनै बे वाटार पार्क बेनिखायनो जों दा नै जाय सिकिउरिटि मा नाम नोंना NBBS मिनिसोरां नार्जारि मिनिसोरां नार्जारि आदसा दा नोङो बाहाय मावनाया बेसे गोबाव जाखो आंथ' गोदानसो सार गोदानसो बेसे गोबाव जाखो ओरैनो दा 1 week जाबाय 1 week जाबाय आदसा नोंनि सेलारिखौ मा हिसाबै सिस्टेमै होगोन होननानै बुंदों जोंनि सेलारिया जाहैबाय जोंनि एजेन्सिनि हिसाबै आदसा बेनिफ्राय बै सानसेयाव बेसे गोबां मानसिफ्रा दुगैफैयो मिनिमाम सानसेयाव बिदिनो 500 एखमबा 700 बिदिया थाङो आरो गोजान आरो खाथिनि मानसिफोर फैयोना फैया फैयो बहुत फैयो गोजान गोजाननि गुवाहाटीनिबो फैयो नामा गुवाहाटीनिखौथ' आं दा खोनानो मोनाखै जिखुनु बङाइ ओरै साइडनिफ्राय फैयो बरपेटाफोरनि वेस्ट बेंगलनि फैयोना फैया फैयो बेनिफ्राय मानोना बे जायगायाव जेरै एक'लेण्डआव बेबायदि दुगैग्रा दं नाथाय बै एक'लेण्डनिफ्राय बे जायगायाव जेरै सिटि नाथाय जोंनि जायगायाव बिराद मोजां मिथिंगानि बारहावाफ्रा गोग्गोना बिफां लाइफां सोमखोर आदसा बे दैफोरखौ माखासे लेबरेटरिफ्राव टेस्ट खालामना खालामा खालामो सप्तायावनो सानसेयावनो खालामो सानसेयाव मानोना बेहायथ' मोजां गाज्रि गोबां मानसिफ्रा फैयोना जानो हागौ बिगुरनि बेमारफोर थानो हागौ मिथिस'नो हायो ओंखायनो लेबरेटरि टेस्ट खालामनानै बे दैखौ सोलाय सोल' खालामना खालामो सार खालामो ना सोलाय सोल' खालामबाय थायो दैलि आरो बाहाय नोंसोरबायदि सिकिउरिटि एबा बेबायदि मावग्राफ्रा साबसे दं जों दा साब्रैल' दङ साब्रै दं ओरैनो माखासे गुबुन गुबुन गावसोरनि बिभागनि माबा स्टाफनि मानसिफोर दङ आरो माखासे बहुत गोबाङानो आरो आदसा बेखौ खुलिनो हारसिङैनो सोरबा मालिका सोरबा ग्रुप जानानै खुलिदों आंनि खोनानाय मथेयावथ' जेन'बा पार्सनेलिबो जानो हागौ ओमफ्राय जों दा डिटेल्स मिथिजोबा आरो ना दा बेनोसै ओंखायनो दा जों सोंनानै गोजोननाय मोनबाय मानोना बे जायगायाव जोङो मानोना आं ज्योति प्रेयारनिसो बे चेनेलनिफ्राय फैनाय जादों आरो बे फैनायजों लोगोसे दा जोङो बेखौ गोबां बिदा फंबायफ्रा बे जायगायाव दुगैनो फैनाय बादि जोंबो खावलायहरो जाहाथे बे जायगायाव गोग्गो दैखौ जों बयबो दुगैनायजों लोगोसे आरो इसोरनि सोरजिनाय बिफां लाइफां दै गासैबो इसोरानो सोरजिजोबदों आरो जोंनि माखासे बिदा फंबायफ्रा माखासे जोंनि आनइमप्लयफ्रा सल्भ जाबाय ना बिनि गेजेरजों बेखार मानसिफ्रा जेरै जों केरेलाफ्रावसो खामानि मावनो थाङो बेंगालफ्रावसो दा नोंसोरबायदि फंबायफ्रा बे जायगायावनो मोनसे एंगेज जायोब्ला जोबोद मोजांनि थाखाय आरो मोनसे जोंनि दुखुथिया हावरिया मोनसे हेफाजाब जानाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा बेनिखायनो आङो नोंखौ हामबायो दसे जोंनि थाखाय सम होनो थाखाय दा मेनेजारखौ आं दसे उनाव लोगो हमनो हासिगोन अनलागाफोर जों दा नै थांगासिनो बे वाटार पार्क जोबोद समायना एक'लेण्डफोर बादि जेरै गुवाहाटीफ्राव थांब्ला जोङो नुनो मोनो साननो हागौ सोरबा बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय धोरोमनि हाबाफोरनि गेजेरजों मानो बेफोरखौबो होनाय जायो नाथाय गोबां मानसिफ्रा साननांगौ धोरोमजों लोगोसे देहानिबो माखासे देहा गैयाब्ला जिउआबो गैया जिउ गैयाब्ला देहाबो गैया बेनिखायनो जोंनि जिउ आरो देहा मोदोमखौ इसोरा जोंनो होदोंब्ला बेनिखायनो जोङो माखासे मिथिंगानि बारहावाफोरजों मोजां गोग्गो बारहावा लाखिनो जोंनि खर' मेलेमखौ गियानजों जोंनि खर' मेलेमखौ मोजां साननायजों न'खराव थानानै सिन्था जिंगा सिनायफोरखौ ज्राब गारनानै जोङो गुबुन जायगाफ्राव फैनानै जोङो फिसाफोरखौ लाबोयो बिदा फंबायफोरखौ लाबोयो आरो बिसोर गथ'फ्रा जाहाथे सानफ्रोमबो मबाइल नायनायफोरजों गाज्रि नायनायफोरजों जाहाथे दिन थाङा बेनिखायनो बिसोरनि थाखायबो जोङो दा बेखौ दिनै बे जायगायाव फैनाय जादों अनदागाफोर जों दा नुनो मोन्दों नै एसे मोजां समायना रमायना आरो बे गोबां मानसिफोरबो दङमोन नाथाय दा एसे खम जाबाय आरो बेनि जों माखासे गोबां मानसिखौ दहाय लानाय जाबाय दा नोंथांमोना फैयो आरो बै फारसे जों आवगायलांनोसै बे जायगाया एरिया नुनो मोन्दों नै मिउजिक दुगैनायफोर दै फ्राव फ्राव बोहैबोगासिनो दं नोंथांमोना बे सराइबिल फारसे फैयोब्ला मालाबा बे सराइबिल एबा रायमना नेसनेल पार्कनि खाथियावनो थानाय वाटार पार्क बे जायगायाव जोङो दुगैनायफोर गोबां मानसिफोर दुगैनो फैयो गिदिंनो फैयो नायदो बे जायगायाव आरोबाव नै बिथिंबो दङ नै फुख्रि बिथिंबो नै मोजां दै फुख्रि दा जोङो नुनो मोन्दों अनदागाफोर बे जायगायाव जिरायनानै थायो जिरायगाबो नै मोजां मोजां
Manager dong ya manager. Manager. Izin kan itu. Nah kan. Jenewa marai. Beनिफ्राय माबादि मेनेजारखौ सोलायनांगोन हा मेनेजार सोलायनांगोन होनबा मेनेजारखौ नागिरोमोन लेंहरसै होनबा मेनेजारखौ लोगो हमैथ' होजेना होजेन लोगो लाखाबाय जों माखासे दा बेनो मेनेजारखौ लोगो लाथ'वाखै मेनेजारखौ लोगो लाबाय हा मेनेजारनो माखासे सोंगोन गावसोरनि थाखायसो मोजां बिसोरो जों बादिखौ बे ससियेल मिडियायाव इन्टारनेसनेल हरोब्ला सारा बुहुमनि मानसिया फैगोन खिन्थु कलसो खालामहरो अन्दागाफोर जों दा नै आरो गिदिंगासिनो दं बे बेसे गुवार बेसे एरिया बिराद समायना नोंथांमोना मालाबा बेरायनो फै बे जायगायाव गावनि गथ'फोरखौ गावनि न'खरनि फेमिलिफोरखौ लानानै मोजां बारहावाजों गोग्गो देहाखौ लाखिनो गोजोन साननायखौ लाबोनो जोङो न'खराव उन्दुसोनानै थानो नाङा जोङो बेबायदिनो न'खरावनो थानानै मबाइल नायबाय थानो नाङा टिभि नायबाय थानो नाङा मालाबा जों गोजोन बारहावा जानो थाखाय एबा मोजां जायगाफ्राव गिदिंनो थाखाय मालाबा फिसाफोरखौ अब्ला जोंनि मेलेमफ्रा फ्रेश जायो मोजां जायो नैबे दुगैग्रा बे जायगायाव बे दुगैफैयो नायदो बेनो जों नुनो मोन्दों बे जायगायाव दुगैयो फ्राव फ्राव दैया गबाय थागासिनो दं गोबांथ' खस्थ' खालामनाय दिनै बेखौ बानायदों आरो बेहाय गोबां गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा दुगैफैयो आरो बे जों दा नुनो मोन्दों बे जायगायाव अन्दागाफोर मालाबा जोङो साफ्रोमबो इसोरनि फिसा जानायलाय जों बयबो मोजां गोजोनखौ लुबैयो नाथाय नांलाय खमलाय बोराबनाय हिंसा बेफोरखौ जों ज्राब गारनानै अनलायनायजों लोगोसे मोजां जायगाफोरखौ जों नागिरो गोथार जायगाफोरखौ नागिरो गोजोन जायगाफोरखौ नागिरो जेरै जों गोथार जायगाफोर जेरै जेलेमाव थाङो तीर्थ जात्राफोर खालामो बेबायदिनो आरोबाव इसोरनि सोरजिनाय माखासे बिफां लाइफांजों मिथिंगाजों बुंफबनाय बेफोराव जों गिदिंनानै जोंनि जिउफोरखौ इसोरनि खाथियाव जों गथायनो नांगौ गोजोन बारहावा लानो नांगौ नाथाय जों न' सिङाव थानायजों माखासे जोंनि गाज्रि हुदाफोरखौ जानाय लोंनाय थांखु बिरि सिगारेट सावनाय ड्राग्स बिरि जानाय जोलाव जोलौजोफ्रा बे गाज्रि आखुथायखौ ज्राब गारनानै जोङो सम सम बेबायदिनो मोजां बारहावाफोर जानो नांगौ दा बेनिखायनो जों बे जायगायावबो फैदों साननो नाङा दि बे ज्योति प्राइम मिनिस्टार चेनेलनिफ्राय दिनै फिथाइ धोरोमनि बाथ्राखौ खोन्थानायजों लोगोसे मानो बेबायदि दुगैग्रा एबा वाटार पार्कआव मानो फैखो नाथाय अन्दागाफोर बेजों जोंनि बिदा फंबाय बिनानावफ्राबो मोजांथार देहाफोरखौ लाखिदो लोंनाय जानाय फेनायजों नङा संसारनि गाज्रिजों नङा जोङो मोजां जायगाफोराव मोजां बारहावा मोजां मिथिंगाजों गोरोबनानै इसोरनि सोरजिनाय गासै बुहुमाव जोङो बेबायदिनो खाबु लानानै सम सम बेरायनानै जों गोजोन जिउखौ गोजोन देहाखौ लाखिनो नांगौ जोङो बे मोजांथार जायगाफोरखौ दिन्थिलांगासिनो दं नोंथाङा मालाबा सराइबिलाव फैफेरबायना सराइबिलावबो नै जों गुवाहाटि बादियाव थाङो गुवाहाटि बादियावथ' सोरगिदिं बारहावाफ्रानो गुबुंले जाबाय नाथाय जोंनि बे गामि सिङावबो दिनै बेबायदि खालामनानै गोबां मानसिफोरखौ जोङो नुनो मोनो जायगाफोर समा जाबाय बेलासि जाबोबाय दुगैनाया गासैबो गोजानारि खाथिनि मानसिफ्रा बयबो थांजोब्बाय जोंबो बेलासि समसिम थादों बे जायगायाव आंबो दिनैसो गिबि फैदों बे दुगैग्रा जायगायाव
सोरबा दुगैनानै थांनो गोसो गैया बेबो थाङो जों मेनेजारखौ लोगो मोना मेनेजारा माने बेजों एसे माबानानै बेहाय फै जिरायग्रा जायगाफोरबो दं जों मेनेजारखौ दसे उनाव लोगो हमनोसै आरो बिथांनिफ्राय माखासे सोंनाय फिननाय लानो जोङो Aku musik keblay, mansilo. Manager, huh? Manager. My name is Ramil Brahmo. Oh yeah. I am manager of this rich water park. Huh? Background. Boro रोंखागौ दा? बर' सेनेला बर'. बर' रोंगौ खिन्थु प्रपार डिक्सनारि बर' एसे उसुबिदा जादों। जेबो नङा मानो गुबुन भाषाखौ माखासे माबानो नालाय आं जासिगोन आंनो सारा माने खिथाबानो जाबाय बिदिनो माला हगारगोन बादिनो माला हगारगोन आं न'आव थांनानै आं आपडेटआव लांबाय थागोन जेबो नङा सार नों नोंनि टाइम लानानै आरामै एडिट खालामनानै बेखौ पाब्लिश खालामबानो जाबाय रिलिज खालामबानो आंनि स्टुडेन्टस गोजा Because I'm afraid of the water. Yeah, another also is
사세요. 사세요. 네 비슷하세요. Starting now. Same class. Part time kan?